रावखौबो दा गोसो थोखासै आंहा नों नङाब्ला बे जोनोमाव थांनाय नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय थांनाय समाव बिथाङा मैदोम थब्लाया बुंनाय हिसाबैथ' एसे लाजिनांगौमोन आरोखि नङा होमबा मा मोखांजों लोगो हमखो मोखाङा नानिखा ब्रेवनो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ आदा मैदोमा दाखालि बावैसो कनजिता सिस्टारखौ जाबायदि बाथ्रा बुंनानै जावबाय दिनै बिथाङा कनजिता सिस्टारखौ लोगो हमनानै माने गोबां ससियेल मिडियायावनो माने गोमोहाबोदों आरोना सोमोनांदों थ' बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां मानसिफ्रानो माने बिथांखौ जावदों आरोना कमेन्टआव गाज्रि लिरहरदों सोरबाथ' बुंदों मैदोमा जाबायदि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राखौ लाखिनो हायाखै होननानै आरो बेनि सायाव आदा एन्थनी नार्जारिया मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो आरो लोगोसे आदा मैदोम आरो कनजिता मोनाबो मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायदो मा मोखाङै मा साहसै बैफोरबायदि थांनाय समाव मैदोमा गावनो मैदोम थब्लाया गावनो बुंनानै लाबाय मोखाङा माबा नानिखा ब्रेवनो खनजिथाना दा गावजों समाया जाहैदों थाङै थुङै माने बिनि बुंनाय माने एकदम सायाव बुंफ्लानाय आरोखि माने सिङाव बिराद समायना स्लिम गुफुर गावदांदां बेफोरबायदि होननायनि टाइप जाबायब्रा माने थांनाय समाव माने बियो बैबायदि बुंबाय नालाय माने उल्टायै बुंनाय जादों आरोखि ओमफ्राय थब्ला होनगोन आं दिनैनि दिनाव माने मैदोम थब्ला बेजों लोगोसे खनजिता थब्लि होननानै बुंबाबो लस जानाय नङा बिथांमोनाथ' मा खालामलायदों मा खालामलाया जों बेखौ बुंनो थाङा नङा होमबा थांनाय समाव बिथाङा मैदोम थब्लाया बुंनाय हिसाबैथ' एसे लाजिनांगौमोन आरोखि नङा होमबा मा मोखांजों लोगो हमखो मोखाङा नानिखा ब्रेवनो बेखौनो मा हिसाबै लोगो मोनखो मैदोम थब्ला आं ओरै सोनारलायनानै दाख्लैसो नोङो जे किसुमान आं नोंखौ नानिखानि बाथ्रा बुंदोंमोन माबा माबि आं बाथ्रा होनबाय बेवहाय नोङो दुखु मोननानै आंखौ भिडिअ बानायफिनदों आसलथे मानि थाखाय नों आंखौ भिडिअ बानायफिननाय जेनेबा दे खोन्थालाय आङो जोबोद दुखु मोनदों आरोना नोंसोरो माने दैदेना बुंबाय आंखौ लानानै आरो नोंबो दैदेननि खोथाखौ लानानै नों आंखौ लानानै बुंफिनबाय आरोना आं गोबाव नोंसिनि गेजेरावथ' आं जेबो मिथिया माने आं गेजेराव फुथुला बादि जानानै थादों आरोना बेनिखायनो आङो माने आङो दैदेनखौबो दुखु मोनदों बेबो बिदि होनद्रायनाङामोन बेबो माने गावनि प्रफिटनि थाखाय आरो गावनि आंनि मुं लानानै बे आदा मैदोमखौ जावदों आरो बेबो बिदि बुंद्रायनाङामोन आरोना ओमफ्राय बेवहाय बेहाबो आंनि नाम लानानै आंखौ बिदि नानिखा गोनां मा गोनां होननानै आंखौ बियो ससियेल मिडियायाव आंखौ जावफिनबाय आं बेवहाय रागा जोंनानै आदा मैदोमखौ आङो रिप्लाय होफिननाय जादों बेवहाय दैदेननिबो एसे भुल दं आरोना बेबो माने आंनि मुं लानानै बिदि आदा मैदोमखौ जावद्रायनाङामोन आरोना बेवहाय आङो थानो हाथारैनि आङो जावनाय जादों आरोना रायजोफोर आङो माने फंनैसो खोथा बुंनाय जाबाय आदा मैदोम रागा जोंदों लाजिनांनाय मोननानै आङो रिप्लायखौ होफिननाय जादों आरो बेनो आरो फार्स्ट टाइमथ' आं नोंखौ अलरेडि मोजां मोनोमोन बेजों लोगोसे आं सापर्टबो होबोदों नङा नङा जेनेबा आं खनजिताखौ आङो सापर्ट होबोदों जेन'बा दावखोलांबाय था मानसिनि बुंनायखौ बांद्राय खोमा सुनो नाङा आं बेफोरबायदि बाथ्रा होनदोंमोन लास्टाव थाङै थुङै थारमाने किसुमान जे नोंसिनि भिडिअ भाइरेल जाबाय दैदेननिफ्राय लानानै बेजों लोगोसे आरो नोंसिनि जुमाय लोंनानै बायदिसिना स्लें वार्डस इउज खालामनाय किसुमान भाइरेल जाबाय बैखिनियाव थारमाने नुनानै दायो मैदोमा थानो हायाखै माने रागा जोंदों रागा जोंनानै आं डाइरेक्ट खनजिताखौहाय आङो ट्रल खालामदोंबा आं माबा मोनसे बुंदोंबा आं बेखौ जावदों थारमाने जे बिदि नङा बिदि खालामनो नाङा बे ससियेल मिडियायाव एगारनो नाङा बेफोरबायदिखौ बयबाबो हौवाया रागा जोंखागोन होननानै थारमाने आङो बेफोरबायदि बुंदोंमोन आरो दा बैहाय नानिया नोंगौ आंखौ जेन'बा होनफिनदों उल्था नङा होमबा रिप्लाय होदों बेजों लोगोसे आं बेखौ जेबो सानाखै दाख्लै जि दैदेन भाइया जिबादि बाथ्रा बुंदोंमोन नङा जेन'बा मैदोमखौ भिडिअ लाबाय थायोब्ला बा मैदोमनि भिडिअ बानायखायोब्ला भाइरेल जानानैलायनो खनजिताजोंसो एलबाम गागोन थारमाने बै बाथ्राखौ लानानै आं थारमाने बेखौ डाइरेक्ट होनखादोंमोनलै आङो जेन'बा लाजि फोनांनाय बायदि जादों
जेन'बा नानिखा गोनां आं बेजों थाया समाया बेफोरबायदि जेन'बा खनजितानि नाम लानाङामोन आरो बियो जेन'बा नोंजों आंजों जालायदों गेजेरावहाय थारमाने खनजितानि नाम लादों नङा होमबा नै बेफोरबायदि बुंनो नाङामोन दा बेखौ आं दुखु मोननानै डाइरेक्टलि आङो ट्रल खालामदों डाइरेक्टलि बुंदों टु फेस आङो लोगो हमगोन नोंखौ बुजायगोन ओमफ्राय मैदोमखौ मानो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंफिननाय आं थारमाने सोंदों बेनाव दा बियो बुंदों नोंगौ दैदेना बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन नङा होमबा बेनि हिसाबै बुंफिनबाय आरो बयबाबो दुखु मोनखागोन नङा होमबा आरो गोबाङानो होनखायो आंनि जावनाया एसे गोसोआव नाङो ना गोसोआव नाङो दा बुंनानै होलाय नाङो ना नाङा माने बे आदानि जावनाया एसे गोसोआव नांसिनो आरो ना रायजोफोर बेलेगफोरनि भिडिअ लाबोनाया एसे आलदा जायो डाइरेक्ट बुङो आरो ना बयखौबो ओमफ्राय माने बुंजानाय आंबो थानो हायाखै थानो हायैनो आंबो भिडिअ लाबोफिनदों दा माने बुजिलायदो आरो ना आंबो बुजिबाय दा नोंबो बुजिदो गाज्रि मोननांलायला आरो गेजेरावहाय माने मिलायनानै थालायनांगौ आरो माने गेजेराव आंखौ माने दैदेनबाबो माने बेफोरबायदि गेजेराव लाबो सोनानै भिडिअ बानायनाङा आरो ना सोरजोंबा जावजानाय बेफोरबायदियाव लांनानै आंखौ नाम लानानै बिदि भिडिअ लाबोनो नाङा आरो ना बेनो नोंथांमोनहा गाज्रि जेबो साननो नाङा दिनै आङो लोगो हमदों रायलायदों मानसिया जोबोद मोजां आं खेबसे लेंहरनायावनो फैदों दे आदा आं थांगोन लोगो हमोबालाय थांगोन फैदों लोगो हमदों बेजों लोगोसे जोंहा नानियाथ' रिल्स बानायग्रा दिनै मैदोमाथ' रिल्स बानाया नङा होमबा रिल्स बानाया मैदोमाथ' खिन्थु आंखौ जेन'बा दिनै बुंनायलाय जेन'बा रिल्स बानायनो आदा नोंथांमोना फेसबुकफ्राव इउटुबफ्राव नुगोन जोंना नानिया बहुत रिल्स बानायदों थारमाने मैदोमखौ लानानै आंथ' रिल्स बानायफेरा होमबाबो आङो जग्लब जगथब होलाबायबाय आरो जानला मोनला होलाबायबाय नुनो हागौ नोंथांमोना जेबो गाज्रि साननो नाङा